खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बिटिसिएलनि बारग' लेङाइ बुंथिगिरि नेरसोन बर'आ बिपिएफ नागारबाय। कार्बि आंलंआव सिनाय मोनै दुथांनि गाग्लोबनायाव बिसि फिसायनि जिउ खहा आरो 3 जखम। हाबानि गारि जाब्रबथायाव सासे जिउ खहा आरो गुबुन सासेनि जोखोम। कंग्रेसआ आखाइनि सावगारिखौ नागारना लुंगिनि सावगारियाव राजखान्थि खालामनांगौ बुंदों हिमन्त। सिलचर रेल स्टेशनाव आरपिएफआ 450 गोथां एम्बु बोखांदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। बिपिएफ दोलोनि थाखाय फिन गेदेर खहा। बिटिसि बिसायख'थिनि सिगां बिपिएफ दोलोनि थाखाय आरोबाव गेदेर खहा। बिपिएफ दोलोनि आरोबाव सासे गागि दैदेनगिरिया दोलो नागारदों। बे खेबाव उदालगुरि जिल्लानि बेन्दोंआव थानाय भेरगाव ब्लक बिपिएफनि आफादगिरि आरो बिटिसिएलनि बारग' लेङाइ बुंथिगिरि नेरसोन बर'आ दोलो नागारदों। गावनि माखासे एंगारहायै जाहोनफोरखौ दिन्थिनानै नेरसोन बर'आ बिपिएफ दोलोखौ नागारनायनि लाइजाम गथायदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला बिपिएफनि सेनियर लिडार बिटिसिएलनि बारग' लेङाइ बुंथिगिरि नेरसोन बर'आ समबारखालि बिपिएफनि आफादगिरि आरो बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनो दोलो नागारनाय लाइजाम लिरहरदों। नेरसोन बर'आ भेरगाव ब्लक बिपिएफनि बिबानजों लोगोसे दोलोनि प्राइमारि मेम्बारशिप नागारनायखौ लाइजामनि गेजेरजों हाग्रामा महिलारिनो फोरमायहरो। मख'नो गोनांदि नेरसोन बर'आ बिपिएफ दोलोखौ नागारनाया बिपिएफ दोलोनि थाखाय सुफुंख' हायै मोनसे गेदेर खहा। बिसायख'थिनि सिगां गागि दैदेनगिरिफोरा दोलो नागारनाया बिपिएफनि लोरबांथि आरो इसिङारि एना-एनि इसाराखौ दिन्थियो। कार्बि आंलं जिल्लायाव मोनसे गिख्रंथाव बुथारनाय जाथाय। सिनायमोनि दुथांनि गाग्लोबनायाव सानै बिसि फिसाया जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन 3 सुबुङा गोब्राब जखम जायो। सनिबारखालि हराव बरफथार ओनसोलनि नाम्बुरदि साहा बागाननि मुन्डा बस्तियाव जादों बे गिख्रंथाव बुथारनाय जाथाया। मिन्थिनो हानाय बादिब्ला सिनायमोनि दुथांफोरा जुल' मुन्डा मुंनि सुबुंनि न'आव हाबनानै नखरनि गासैबो सुबुंनि सायाव गाग्लोबो। बे जाथायाव जुल'मुन्डा आरो बिनि बिसि फनसमिया जिउ गोमानायजों लोगोसे 3 फिसाफोरा गोब्राब जखम जायो। 3 फिसाफोरनि बैसोआ 9 निफ्राय 13 बोसोरनि गेजेराव जागोन। सासे फिसाज्लाया पुलिसनि सिगाङाव फोरमायथिनाय बादिब्ला बिमा-बिफाखौ न'आव गोब्राब देहायारि साजा होनायनि उनाव दुथांफोरा लानानै थाङो। बेनि उनाव रबिबारखालि बेलासियाव जुल' आरो बिनि बिसि फनसमिनि गोथै सह'खौ न'नि एसे गोजानाव थानाय खैलाखनिनि हाखराव दैयाव गोदोनानै थानाय थासारियाव बोखांनो हायो। दुथांफोरनि गाग्लोबनायाव गोब्राब जखम जानाय 3 गथ'साफोरखौ साखाथिनिनो देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो उननि समाव गोजौ फाहामथायनि थाखाय गलाघाट सिभिल हस्पिटालाव लांनाय जायो। रिपर्ट बादिब्ला बे गिख्रंथाव बुथारनाय जाथायनि दायनिगिरिफोरखौ दासिमबो सिनायथिनो हानाय जायाखै आरो मा जाहोननि थाखाय बिसि फिसाय सानैखौबो बेबायदि खारसि-बिरसियै बुथारलांखो बेनि बागैबो मिन्थिनो हानाय जायाखै। अब्लाबो बे बुथारनाय जाथायनि सायाव पुलिसनि नायबिजिरनाया दासान्दि सोलिगासिनो दङ। रायजोआव फिन हाबानि गारि जाब्रबथाय। थांनाय हराव लंकानि काकी सनि बाजारनि साखाथियाव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया। सोनाब कार्बि आंलं जिल्लानि खेरनिनिफ्राय काकी जानानै बकलिया थांनाय लामायाव काकी सनि बाजार साखाथियाव थानाय फिसा दालांआव हाबानि गारिया सौग्रावनायाव बे जाब्रबथाया जायो। मिन्थिनो हानाय बादिब्ला हौवा गोदान लागोनि सुबुंफोरखौ दैखांनो लांनाय गंसे टाटा मबाइल गारिया लामा ससेयावनो गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों मोगा-मोगि जायो। बे जाब्रबथायाव सासे सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन सासेनि सुबुङा गोब्राब जोखोम जायो। ड्राइभारआ जौ लोंना गारि सालायनायनि थाखायनो बे जाब्रबथाया जादों होननानै गारियाव थानाय गुबुन दावबायारिफोरा अजद होदों। बबेखानि जाब्रबथायाव जिउ गोमानाय सुबुंखौ किशोर कुमार चौहान होननानै सिनायथिनो हादों। गुबुन फारसे जखम जानाय गासैबो सुबुंखौ लंकानि जराफुख्रि सिभिल हस्पिटालाव लांनाय जायो। जाब्रबथायनि उनाव गासैबो जखम जानाय सुबुंखौ देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन नाथाय किशोर कुमार चौहानखौ थैबाय होननानै डक्टरा फोसावो। बबेखानि बे गिख्रंथाव जाब्रबथायनि सायाव पुलिसनि नायबिजिरनाया दासान्दि सोलिगासिनो दङ।
पन्चायत बिसायख'थिनि फोसावदिंनायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा। गिबि मन्थ्रिया दिनै धेमाजिनि आकाजान जनजातीय हायार सेकेन्डारि स्कुलनि गेलेग्रा फोथाराव खुंनाय बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लायो। मख'नो गोनांदि धेमाजियाव बिसायख'थि फोसावदिंनायाव बाहागो लानानै गिबि मन्थ्रिया माखासे गेदेर बाथ्राफोर फोसावदों। गिबि मन्थ्रिया बुंदों दि गामि आफाद आरो गामि पन्चायतफोराव राजखान्थियारि नङि बादायलायनाय जागोन। जिला परिषद आरो आन्चलिक पन्चायतफोराव राजखान्थियारि बादायनाय जादों। बिसायख'थिनि सिगांनो एजिपि बिजेपिनि 300निबो बांसिन आन्चलिक पन्चायत 40नि बांसिन जिल्ला परिषदनि बिजाथिफोरा देरहादों। फोसावदिंनाय मेलाव गिबि मन्थ्रिया कंग्रेसखौबो गोख्रों रावजों सावरायनानै बुंदों दि कंग्रेस खुंनायनि समाव लामाफोरनि थासारिखौ गोसोआव दं। कंग्रेसनि समाव अंगनाबादि खामानिफोरनि थाखायबो घुस होनो गोनां जायोमोन। कंग्रेसनि राजखान्थिया लुङि, दुथि, खुन्दुं कम्बलाव सिमागोनांमोन। दिनै आसामाव बिमा-बिफाफोरा दुथि, लुङि लानो थाखाय सारियाव थाङा। सारियाव थाङाबालानो अरुणोदयनि राङा गावनो गाव मुलाम्फागिरिफोरनि एकाउन्टआव जमा जायो। कंग्रेसआ आखाइनि सावगारिखौ नागारनानै लुङिनि सावगारियाव राजखान्थि खालामनांगौ। मानोना कंग्रेसआ लुङि आरो दुथिनि राजखान्थि खालामगासिनो दङ होननानैबो बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। सिलचर रेल स्टेशनाव आयेन बेरेखायै स्माग्लिं खालामनानै लाबोनाय मा 450 गोथां एम्बुखौ आरपिएफआ बोखांनो हादों। हाग्राजिब रैखाथि होनायनि हाबाफारिजों आरपिएफआ एनएफ रेलवे फ्रन्टियारनि लामडिं डिभिजननि सिङाव थानाय सिलचर रेल स्टेशनाव सिग्रोमनानै मा 450 गोथां एम्बुफोरखौ बोखांनो हायो। रिपर्ट बादिब्ला सिलचरनि आरपिएफ टीमा 1 नं प्लेटफर्मआव नायबिजिरनायाव बिगोमा गैयि 3 बेग बोखांनो हायो, जाय मोनफ्रोमबो बेगआव 150सो गोथां एम्बुफोरा ओंखारो। बबेखानि आरपिएफआ गोख्रों संदाननायनि गेजेरजोंबो बे बेगखौ लाबोनाय सुबुंखौ हमनो हायाखै आरो मिथिनोबो हायाखै। उननि समाव आरपिएफनि टीमा बोखांनो हानाय एम्बुफोरखौ बराक भेलि वाइल्ड लाइफ डिभिजन, सिलचरनि DFOनि आवथायाव गथायनानै होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।